आंनि नखरावबो दं बेफोरबायदि प्रब्लेमा माने बुंनो हाया आरोना नाथाय माब्लाबा समाव आंबो बुंनांनो हागौ जोंनि बर' हारियाव जौ लोंनानै गोग्लैसोनाय गोबां दङ गावनि नखरखौ साननो रोङै गावनि फिसाया मा मोनजादों मा मोनजायाखै गावनि हिनजावा मा लुबैदों मा लुबैयाखै बेफोरखौ मिन्थिनो रोङै गोबां दं बयनिसिमबो फिन खेब बराय हरलायबाय दा नोंथांमोना नुखादों रोशमा ब्रह्मआ जि गथ' 9 इयार्सनि गथ'खौ गारनानै खारगासिनो दा ओरैबायदि मानसिफोरा हेड कमेन्ट खालामदों सानसे समाव जानांगौ बिथांखौ मोजां मोनदोंमोन दा मोजां मोननाया जाहैबाय बिथाङा मोनसे फानि भिडिअ बानायोमोन आरोना कमेडि भिडिअ बानायोमोन ओमफ्राय इउटुबार्सबोमोन ओमफ्राय फेसबुक क्रिएटरमोन ओमफ्राय दा बिथाङा खारदों होननानै ससियेल मिडियायाव जोङो खोनानो मोनदों बेसेबां सैथो माने निउसावनो नुदों आरोना जोङो दा नोंथांमोना सानोमोन सोरबा रोशमा ब्रह्मआ ओरैबायदि सिन्दुर थुवामोननो सिगां हाबा जानानैबो ओमफ्राय बिनि फिसाया ओरैबायदि दुखुजों माने गावनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै फेसबुकनि गेजेरजों बे हिन्जावखौ नागिरगासिनो दा जायफोरा बिखौ नुदों एबा मिन्थिदों बे हौवानियाव कन्टेक्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय मानो होनबा 9 इयार्सनि गथ' दोङो गथ'आ ओंखामबो जालायलायाखैनो गाबै नोंथांमोना साननानै नाय ओमफ्राय मोननैसो सिगाङाव रोशमा ब्रह्मआ मोनसे भिडिअ बानायदोंमोन दा नोंथांमोना बेखौ नागिरना लाबानो जाबाय फार्स्टआवनो आङो बेखौ होननो सानदों आरोना ओमफ्राय रिटर्न ब्रादारा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना बेखौ फार्स्टआव नागिरना लाबानो जाबाय दा बयनिसिमबो खुलुमबाय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो ओमफ्राय बिदिनो कन्टिनिउ भिडिअ फैबाय थासिगोन नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय दे अके भिडिअखौ नागिरना ला फैदो आंनि नखरावबो दं बेफोरबायदि प्रब्लेमा माने बुंनो हाया आरोना नाथाय माब्लाबा समाव आंबो बुंनांनो हागौ जोंनि बर' हारियाव जौ लोंनानै गोग्लैसोनाय गोबां दङ गावनि नखरखौ साननो रोङै गावनि फिसाया मा मोनजादों मा मोनजायाखै गावनि हिनजावा मा लुबैदों मा लुबैयाखै बेफोरखौ मिन्थिनो रोङै गोबां दं आंनि नखरावबो दं लोगोफोर बेबायदि जौनि प्रब्लेमा आरोना आं उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोनबोदों जौ लोंनाय नखरनि थासारिया माबायदि जायो बेखौहाय दासिमबो जोबनो थाङाखै सरि जोंबो माब्लाबा बुंनांनो हागौ जे आंनि लाइफनि काहानि आं गोबां खुसियाव थानो नाजायो मा खालामनो मालाय लोंथारोबा ना सोलायहोनोनो हायाबा नाथाय आंनाव माब्लाबाबो बेबायदि गाज्रि डिसिसन गैया जे बेबायदि आं माब्लाबाबो साना आं मोजां मावनानै देखायनो थाखायसो लामा लाबाय थायो आरो आं बयखौबो बुङो जे बेफोरबायदि प्रब्लेम जानानै खारग्राफोर दङबा दाखार आरोना सान गावनि फिसा गावनि नखर नोंनि हौवाया गाज्रिबा नों गाज्रि जानो हाया जेन'बा नोंनि नखरा नोंनि गासिबो जाथि खुरमायानो गाज्रि जानो हाया नङा होनबा सासे नङा सासे नोंखौ सापर्ट होग्रा थायो बिनिखायनो बेफोरबायदि डिसिसनखौ दाला आरोना नों सोलाय जेनेबा नों मोजां मावनानै देखाय आरो हौवाखौबो सोलायनो खाबु हो बेनो आरो सोरहाबाफोर फिसा बिदि फरायफुनाय समाव बेबायदि नखराव प्रब्लेम जादोंबा गोसो बायनो नाङा आरोना खस्थ'आ मोनखागोन जुदि फिसायानो बुजिथाराब्ला माथो खालामनो फिसानि फारसे सान नोङो जेब्लायबो आं फोरोंगोन आं बे फिसाखौ गोरों खालामगोन आं बे फिसाखौ खस्थ'यैबाबो आंनो ओंखाम दा मोनजाथों बेबायदि आं फोरोंगोन नैबेबायदि साननांगौ बाट नों गावनि फारसेल' साननाङा आंनि संसारा मानो बिदि खस्थ' आं मोजां लामा नागिरनोसै बिदि फिसाफोरखौ गारनानै नखरखौ गारनानै बेबायदि डिसिसन लानाङा आरोना गाज्रि डिसिसन लानाङा मा बुंबावनो आरो बेनोसै प्रब्लेम थायो सोरनिबा नखराव बेबायदिनो थाखा फैसा बांसिनानो थाखा फैसानि थाखाय प्रब्लेम जायो खोथा मिलायलायै अनलायनाय गैयै बिदियावहाय नाथाय जुदि बिसिबो फिसायबो गोरोबलायोबा थाखा फैसाया फैयो आरोना नोंबो बेबो हेल्प खालामो खोथा मिलायलायो दंबा दं गैयाबा गैया बेफोरबायदि मिलायलायोबा थाखा फैसायाबो फैयो खस्थ'यैबाबो दिनै ग्रोब गाबोन ग्रोब बेबायदि मिलायलाङो स' माथो बुंबावनो बेनोसै गासैनिबो गोसोआ थिग जाजोबा एखे जाजोबा सोरनाबा माने हठात सानस'नो हायैयाव गोरोन्थि मावफ्लाङो स' गाज्रि मोननो नाङा दिनै आङो
बेफोरनि बेलायाव खोथा बुंबाय आरोना दा सोरबा सोरबा बुंलायगोन गावखौ सानाखै नोंबो बेबायदिनो जागोन सानसे बेफोरो गासिबो इसोरनि माया इसोरा जा होयो बेनो आरोना इसोरा मा लिरनानै दोनदों बेनो जालाङो आरो जा जायो बियो गासिबो मोजांनि थाखाय जायो होननानै बुङो नाथाय बबेबा खामानियाव नोंनि रागा जोंनानै नोंनि कन्ट्रल खालामनो हायैयाव जाफ्लाङो बियो मोनसे एक्सिडेन्ट बायदि जों साननानै लानांगौ जायो खुलुमबाय रायजोफोर बे गाहायाव जितु रशमा ब्रह्मनि फटक होना दोनदों नुबाय थादोंमोन फेसबुकाव क्लियार जायाखैमोन नाथाय दायो बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों दा पस्ट होनायनि गेजेरजों रोखा जाबाय जे रशमाया गमामायै गोमानानै दङ नाथाय बेखौ क्लियार खालामना होनाय जायाखै जे गमामायै सोरबा हौवाजों खारदों ना हारसिं खारदों ना बहा खारदों जायखिजाया बियो न'निफ्राय गोमानानै दङ बिनिफ्राय बेयाव माखासे साननांगौ बाथ्रा दङ किसुमान पस्टआव बुंदों हौवाया सानफ्रोमबो बुबाय थायोमोन जौ लोंनानै आरो हौवाया गोबां जौ लोङो बे मोनसे बेनिफ्राय मोनसेया जाबाय नैबे जाय फटक होदों नैबे सेंग्राजों खारदों होननानै बुंदों दा बबे मोनसेया सैथो आरो मा बेखौ जों हमना मोनाखै जानो हागौ बै सेंग्राजोंनो खारदोंबो जानो हागौ आरो जानो हागौ हौवाया बुबाय थानायनि थाखाय बा रायनायनि थाखाय जौ लोंबाय थानायनि थाखाय साइड जानानै बा खारखोमानानै दङबो जानोबो हागौ दा जेखि जादोला आं मोनसे पइन्टखौसो हमहरबाय जे रशमाया 26 बोसोर जाबाय 26 बोसोर आरो बेहा फिसाजोबो सासे दङ बायदि मोनदों आङो खमसे खम 8-10 बोसोरसो जानाय बुंनो थाङोब्ला रशमाया उन्दैयावनो हाबा जानाय होनना बुंनांसिगोन उन्दैयावनो हाबा जानाय बे रशमाया खारनायजों लोगोसेनो बेखौनो सरजाबफानानै आं दिनै बेखौनो बुंनो इच्छा खालामबाय सोरबाया गोसोनि लुबैनायखौ जाफुंहोनो खारो आरो सोरबाया गोसोनि दुखुखौ हमथानो हायियाव खारो आरो सोरबाया लोगोसेनो जास्ट ओरैनो जेबो प्लानिं गैया जास्ट इन्जयमेन्टनि थाखाय खारो दा रशमाया बबे मोनसे दुखुखौ लानानै बा बबे मोनसे पइन्टखौ लानानै खारखो जोंहा बेयाव बुंनो हानाय राइट पइन्ट गैया फिक्स पइन्ट गैया दायो खिन्थु मानसिफोरनि जिथु पस्ट होबाय थादों बेखौ नायोब्ला गमामायै गुबुन हौवाजोंनो खारदों बेखौ रोखाहै नुहुरो नाथाय जोङो गुबुन हौवाजों खारदों होननानैबो आसि थुनानैबो जों दायो बुंनो हाया मानोना रावबो न'निफ्रायबो क्लियार होआखै क्लियारिफिकेसन होआखै दाहालागै 8 दिन जाबाय मानोना 8 तारिखनिफ्रायनो गैया ना 8 तारिखनिफ्रायनो गैया अब्लाथ' नै गोबावानो जाबाय गोमानाया मानो होआखैमोन ससियेल मिडियायाव एक्चुअलि गोमानायखौ बहा थांदों बहा थाङाखै दिनैसिम 8 दिन जाबाय दा मानसिफोरनि जिथु खारनायनि जाहोन जेरैहाय गोसोनि दुखुखौ हमथानो हायो गोरबोनि बा गोसोनि लुबैनायफोरखौ जाफुंहोनो थाखाय आरो जेबो थांखि गैयालासेनो गोदाव सोराव खारलाबायनाय बेबायदि थायो नालाय दा रशमा नों बबे मोनसे जाहोनाव खारखो बबे मोनसे जाहोनाव खारखो दा नैबे खारनायनि खोथायाव नोंबो दायो उन्दै नंलिया 26 बोसोर जाबाय आरो नों साननो हानाय बोलोआ नोंनि जिबनाव फैबाय आरो सासे हिन्जाव मानसिया हाबा जानाय लोगो लोगो न'खर गानानै सोलिनो गोनां जानाय बा सोलिनाय बे मोनसे मेन्टेलिटिया मानसिनियाव फैयो आरो ससियेल मिडियायाव गोबां नुखाबाय दावराव दावसि खारनायखौहाय माबायदिहै दावराव दावसि जायो नोंथ' अलरेडि फेमास खामोन दा आरो बांसिन फेमास जाबावगोन दा जिखि जादोला मानो जों जुदि गोसोनि लुबैनायखौ जाफुंहोनो जुदि खारदोंब्ला हास्थायनाय लुबैनाय आद्रा थानायफोरखौ जाफुंहोनो जुदि खारदोंब्ला बेबो नोंनि थाखाय माइनास पइन्ट जुदि नोङो गोरबोनि दुखुखौहाय जेरावहाय हौवाया सानफ्रोमबो बुबाय थायोमोन होननानै पस्ट होदों बेयो सैथोब्ला
बिनि थाखाय नोङो दुखु मोननानै खारदोंब्ला बेबो नोंनि माइनास पइन्ट आरो जुदि नोङो ओरैनो गोदाव सोराव खारलाबायदोंबा बेबो नोंनि माइनास पइन्ट बेयाव मोनसेबो प्लास पइन्ट गैया दानिया आं बुंनोसै जेरावहाय नोङो गावनि लुबैनाय हास्थायनाय बिनि थाखाय जुदि नोङो खारदोंब्ला हास्थायनाय लुबैनायखौ जाफुंहोनो थाखाय नों खारदोंब्ला बे हास्थायनाय लुबैनायखौ नोङो खारनायनि गेजेरजों मालाबाबो नोङो जाफुंहोनो हाया मानोना नोंनि हास्थायनाया आलादाब्ला बे हास्थायनायाव आलादा रोखोमनि हास्थायनाय थागोन सोरबा सिगां गोसो थोलायनायखौ मोननो थाखाय हास्थायनाय सोरबा लाइफआव साक्सेस जानो थाखाय लुबैनायखौ हास्थायनाय बे मोननैनि गेजेराव जुदि सोरबा गोदान हौवाखौ मोननो लुबैनानै हास्थायनानै जुदि खारदोंब्ला दिनैसो नोङो मोनगोन मोजाङै नाथाय फैबाय थानाय समाव नोङो बे माइनासखा नोंनि जिबनाव न'खराव बे सान्थि फैखानाय नङा बे 100% आरो जुदि नोङो गोरबोनि दुखुखौ सहायनो हायियाव जुदि नोङो खारदोंब्ला दुखु मोननानै खारदोंब्ला बेबो नोंनि माइनास पइन्ट मानोना गोसो थोलायनानैसो हाबा जाखादों बायदि मोनदों आं गोसो थोलायनानै जुदि हाबा जादोंब्ला लालायगोन सौसिलांगोन दुखु खस्थ'खौ होनानै लादोंब्ला हाबा जाबायब्ला बे दुखु खस्थ'खौ आरो मोजां खालामनायखौ मावनांगौआ थैजासिम नोंनि बिबानमोन मानोना नोङो रायजोजों समायखिरा लानानै नों हाबा जाखाबायमोन बेनिखायनो बे बिबाना नोंनियाव दंमोन आरो बेखौ नोङो जाफुंहोनांगौमोन आरो जेबो थांखि गैयालासिनो ओरैनो आजां गाजां खारदोंबाथ' आरो माथो होनना बुंबावनो जेबो बुंनांगौ बाथ्रायानो गैला हामबायसै भिडिअआ बेखिनिसै लोगोफोर दायो आङो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय नोंथांमोना मा बुंनो गोसो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय आंथ' बुंनांगौ जेबो खोथा गैला माने बुंखाबाय जि बुंनांगौ माने बुंखाजोब्बाय आरोना ओमफ्रायो दायो नोंथांमोना रशमा ब्रह्मनि भिडिअखौ नायोमोन नामा कमेन्ट खालामनानै बुङोब्लानो जाबाय ओमफ्रायो जोङो बुंनांगौ खोथा गैया बे 9 इयार्सनि गथ'खौ फार्स्टआव जि बियो मोजां बुङोमोन सोरबा गारना खारनायनि सायाव भिडिअ बानायोमोन सोरबा नांबायनि सायाव भिडिअ बानायोमोन मोनसे मोननै जों नुनो मोन्दोंमोन दा बिथाङानो जे गारना खारबाय रशमा ब्रह्मआ मानि थाखाय लाजिनाय दंना गैया दा रायबा बुंबा मा गाज्रिसो मोनगोन आरोना रायबा बुंबा गाज्रिसो मोनगोन बेनिखायनो आं बुंदों दा आंनि भिडिअनि बे जास्ट आपडेट नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय बेखिनिसै जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय दा बेनोसै कमेन्ट खालामना बुंहरदो दै ओमफ्राय आंनि भिडिअआ लेट फैबाय थादो टाइम मोनाखैमोन आरो गरमनि थाखायनो आं भिडिअखौ बानायनो हायाखैमोन स' लोगोफोर प्लिज नोंथांमोना आंजों कन्टिनिउ थाबाय था आङो बिदिनो भिडिअ लाना फैबाय थागोन अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनिसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय